गिबियाव बयनिसिमबो खुलुमनायखौ हरग्रोबाय। दिनै 23 फेब्रुआरि 2023 BN बड' निउसाव बयखौबो बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। थांनाय 20 फेब्रुआरिनि फुंनि 8 रिंगानिफ्राय 20 फेब्रुआरि फुंनि 8 रिंगानि गेजेराव हरखाबै गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव गासै 36 सा गथ'फोरखौ थिसननो गोनां जादों। देहा फाहामसालियाव थिसननाय गासै 36 सा गथ'फोरनि गेजेराव 25 सा गथ'फोरखौ हां लानायाव नुजाथिनाय जेंना जेरै ब्रंकलाइटिस, निउम'निया आरो एस्मानि जेंनाफोरखौ मोननो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। खौराङाव फोरमायनाय बादिब्ला गथ'फोरनो फाहामथायनि थाखाय नेबुलाइजार होनाय जादोंमोन आरो बिसोरनि सावस्रिया दा गाहामाव फैगासिनो दं होननानै मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि गुवाहाटीआव बारहावानि गुबुंले जानाया दासान्दि बांलांगासिनो दं। बेनि जाहोनाव नोगोरनि गोबां सुबुंफोरा माखासे हां लानायनि जेंनाजों भुगिनांनायखौ नुनो मोनदों होनना मिथिनो मोननाय जादों। बयकट खालामजानानैब्लाबो पाठान सावथुना दिनैसिमाव 1000 कौटि रां आरजिनो हाबाय। मेघालयनि बिधानसभा बिसायख'थिया फैगौ 27 फेब्रुआरियाव खुंफुंजागोन। बेखौ नोजोर होनानै सेन्ट्रेल आर्म्ड पुलिस फर्सनि मोन 119 रैखाथि कम्पानिफोरखौ थिसनबाय होननानै मेघालयनि गाहाय बिसायख'थि अफिसारआ फोसावनानै होबाय। बिसायख'थिनि समाव आयेन आरो बिथोनखौ मोजाङै सामलायनो थाखाय बे रैखाथि हान्जाखौ थिसनदों होननानै मेघालयनि गाहाय बिसायख'थि अफिसारआ फोरमायथिनानै होदों। बर' थुनलाइ आफादनि 62थि बोसोरसालिया जथुम्मानि मासिगिरि लरेन्स इस्लारिनि बिबुंथि। बर' थुनलाइ आफादनि 62थि बोसोरसालिया जथुम्मा आरो लोगोसे क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बोसोरसालिया जथुम्मा जथायै दिनैनिफ्राय बे हाबाफारिया खुंफुंजागोन। बिथाङा फोरमायदों, दिनै क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जथुम्माया जागायगोन आरो गाबोननिफ्राय मिरु बर' थुनलाइ आफादनि जथुम्माया जागायनाय जागोन होनना बुङो। बे जथुम्मायाव थान्दैफोरा बांलादेश, नेपाल, वेस्ट बेंगल स्टेट, त्रिपुरा, मेघालय, गुबुन गुबुन स्टेटनिफ्रायबो थान्दैफोर बाहागो लाफैगोन होनना बिथाङा फोरमायथिनानै होयो। आरो बिथाङा फोरमायबावदों दि थान्दैफोरनि थाग्रा जायगा बादाखौ थान्दै जथुमसालिनि खाथियावनो खालामनाय जादों होनना बिथाङा फोरमायो। आरो थान्दैफोर बाहागो लाफैगोनखौ 2500 सा थान्दैफोर बाहागो लाफैगोन होनना बिथाङा बुङो। आरो बे जथुम्मायाव 600 सा मावसोम हानजा लानाय जादों होनना बिथाङा फोरमायदों। आरो जथुम्मा जागोन जायगा एरियाखौ गासै 100 हेक्टर जागोन होनना बिथाङा फोरमायदों। आरो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो गेवलां मेलखालि मेल बेखेवगिरि हिसाबै बाहागो लाफैगोन आरो दिल्लीनिफ्राय सासे मुंदांखा थुनलाइगिरि, गागि लिरगिरि अलक मेहता होननाय बिथाङा गेवलां मेलनि गाहाय आलासि आरो गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभानि दैदेनगिरि। आथिखालाव मोनसे इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर जानानै दङ। बड'आ साहाब आरो बर'नि गेदेमा दैदेनगिरिफोरखौ हांख्रायनाय जादों होनना बिथाङा फोरमायथिनानै होदों। बिटिआरनि सिएम मानगोनां प्रमद बर' बिथाङाबो जथुम्माखौ मोजाङै मोजां खुंफुंनायाव मदद खालामगासिनो दङ आरो मन्थ्रि इउजि ब्रह्म बिथाङाबो बाहागो लाफैगोन आरो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मानगोनां बिस्वजित दैमारि बिथाङाबो बाहागो लाफैगोन आरो बर'नि दैदेनगिरिफोराबो बाहागो लाफैगोन आरो रोजा रोजा मानसिफोरनि बाहागो लानायजों भातगावनि रानि खालायस्रि फोथाराव खुंफुंजानाय सानब्रैनि हाबाफारिया मोजाङै खुंफुंजालांगोन होननानै मासिगिरि लरेन्स इस्लारि बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिदों। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।